दुष्ट जाग्रा जादों न' होनबा मानिनांगौ मिथिदों इमान अनो दा दुष्ट खालामग्रा जादों इयो मानि दुष्ट जादों हा न' होनबाबो खालामबाय थायो खालामनाङा दा खोथा मानिनांगौ दा मानिगोन दा खोथा मानिगोन गुड हाय मानसि Yay! हेलो गाइस हम चाय बनाने किचन में मतलब पार्लर में किचन में ना किचन में चाय गिरा दिया है अभी हम चाय नहीं गिरा दूध गिरा है दूध तो बनाने गिरा दिया वो लोग गिरा दिया दूध हमेशा गिरा देता है चाय बनाने के टाइम में तो खासकर गिराता है चाय पीने के लिए हम लोग वेटिंग कर रहे हैं बट वो लोग अभी तक देखो रेडी नहीं कर रहे रेडी नहीं हुआ क्या करेगा भाई साहब भाई साहब भाई साहब सा लोंनो जोङो दायो कास्टमार मावै मेंबाय सानसे फुङावथ' गैयामोन ओमफ्राय बेलासिनिफ्राय जाबाय ज'नो मोनाखै नै दासो जिरायनो मोनदों 6टायावसो 6:30 बारलायबाय सासेयानो जाबाय नामाब्रा hey लोगोफोर नै दायो डिउटि गबाय दायो थांफिननोसै रुमावहाय मोजां ना जोंना इउनिफर्मा दायो डिउटि गनाय टाइम जाबाय 8टा जाबाय थांफिननोसै थांसै ओंखाम ओंख्रि संनोसै जानोसै जि सुनोसै दुगैस्र'नोसै उन्दुनोसै ना मामा ओइ मामा हाय लाय बिदि हाय आयौ cuman deh Bukan kalian mana mama di kalamku. Masuk iya mama umani punya si di zaman bila. Ayu, biji kamu. Bila. Ayu, biji nayo. Mana kata yo? Ayu. Ayu, sikidang. Gelegat. Bukan sana gitu nih. Enggak sih. Anjir boy. Ayu. Silayo नै. मेगनाव मुसुगुराव फन जानायाथ' नुवाखै आयु. साइज नुखाबाय. लोगोफोर अननानै नोंथांमोना नायनायजों लोगोसे आंनि बे फिसा फेमिलियाव आंजों लोगोसे हाबफैदो जोंहानि न'खराव माने साबस्क्राइब खालामना होदो आरोना जाया खालामाखै नोंथांमोना अननानै साबस्क्राइब खालामनानै होदो स' जेब्ला 50K जागोन अब्ला आङो लाइभ फैगोन आरोना नोंथांमोनजों रायलायनो थाखाय नोंथांमोना मिथिखायो लाइभ फैनायखौ बिनिखायनो अननानै 50K खालामना होदो होमबानि आं लाइभ फैगोन आरोना गोजोननाय थाबाय नै लोगोफोर आं गायनाय जोगोनार बिजौखौ आं खानोसै जोगोनार बिजौ खानो आङो hey लोगोफोर नै आं दायो डिउटिनिफ्राय फैनानै जोगोनार बिजौ खाबायमोन आरोना नै दै खाखांबाय माने जोगोनार फुलि फिसा दंमोन बेखौहाय आङो बैयावहाय हाल थानायाव जोंनि खाथियावहाय बेयाव गायना दोननायमोन आरोना ओमफ्राय दा बेनो बारा जाबाय गिदिर जालांबाय ओमफ्राय दायो आं खाना मोनजाफिनबाय दै भाजि जानोसै ओमफ्राय दालि संनोसै दायो मोनानि आरोना नोंथांमोना नायनानै मोजां मोनबायबा लाइक खालामदो थाबैनो साबस्क्राइब खालामनानै होदो गोदान जायफोरा आंनि चेनेलाव गोदान नुनाय नोंथांमोना थ' अननानै साबस्क्राइब खालामनानै होगोन होननानै आं आसा खालामबाय आरोना स' माने नेक्स्ट भिडिअ'आव एबा गुबुन गाबोन समनियाफोर गोदान भिडिअ बनायबा नोंथांमोना नायलांगोन होननानै आं आसा खालामो थ' थाबैनो लोगो मोनफिननोसै बाय होनलाय मामा बाय होनलाय सबखौबो बाय गुड नाइट जाया गावहा सालायानो गिदिङा जि रायलायनो सोलोंदों फिसाजोआ दासो गोलोमजोब्बाय आं नै दायो दालि ओंख्रि संनोसै हौवाया डिउटिनिफ्राय सफैथ'वाखै बेनिफ्राय आङो दायो माबानोसै मा होनो रेडि खालामना दोनसै आरोना फिसाजोआबो दिसाब नै दुगैनांगौ जि सुनांगौ ओंखाम ओंख्रि संनांगौ नामा थां मामा गेलेदो नों दसे गेलेया न'आव अनलायबाय गेलेदो बेबिजों गेलेदो दे हारसिंनो गेलेनांगौ स' गोजोननाय थाबाय बाय बाय एभ्रिवान